गसाइगाव महकुमा ना जौगाथां बिबानगिरि मावखुलियाव आइजो गावसुंथा आफादफोरनो अमा फिसा राननानै होदों। बिटिसि सरकारनि पिग काम फिस कालसार बिथांखिनि गेजेरजों दिनै गसाइगाव महकुमानि ना जौगाखां बिबानगिरि मावखुलियाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि गासै 15 गावसुंथा आफादफोरनो अमा फिसा आरो आदार राननानै होयो। एमएलए जिरन बसुमतारिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै अमा फिसाजों लोगोसे अमानि जाग्रा आदार राननानै होयो आरो गावसुंथा आफादफोरा अमा फिसिनायनि गेजेरजों रांखान्थि बिथिङाव जौगालांनो हागोन होननानै मिजिंथिनाय फोरमायो। लोगोसे बेफोरबायदि गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ बिटिसि सरकारा आजावगासिनो दं होनना जिरन बसुमतारिया फोरमायो। आरो मा थांखि? जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिआर सरकारा दिनै बेवहाय फिसारि डिपार्टमेन्टनि गेजेरजों अमा फिसा राननाय हाबाफारि बेवहाय लानाय जादों आरो जोंनि फिसारि डिपार्टमेन्टनि इएम राकेश बर' बिथांनि दैदेननायनि गेजेरजों बे डिपार्टमेन्टआव अमा फिनायजों लोगोसे ना फिनाय बे हाबाफारिया जागासिनो दङ आरो बे जोंनि बेनिफिसियारिफोरनो गोबां बेबायदिनो होगासिनो दङ। आरो दिनै बेवहाय जोंनि गसाइगाव ओनसोलावबो जोङो बे हाबाफारिखौ खालायदों। बेवहाय गुबैयै 15था सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो माब्रै करि अमा फिसा राननाय जादों आरो इयुन समफ्राव आरो फैबावगोन, सिगांबो होनाय जादों। दा आं मिजिंथिदों जोंनि जायफ्रा मोनगोन बेखौ एबा दिनै जाय मोनबाय, बे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा मोजाङैनो बेखौ जथ्न' लानानै बेखौ फिसिनांगोन। मानो होननानै बुङोबा बे जोंनि रांखान्थि जौगानायनि मोनसे आसनि आरो जायफ्रा साबसिनै फिसिनानै फेहेरनानै फेदेरनानै लाभबान जानो हागोन, बिथांमोननो आरोबाव बांसिनै उनावहाय होनो थाखाय सरकारा नाजागोन। आरो जोंनि आसनिफ्रा ओरैबायदि मोनसे सोमोन्दो दङ जे फुख्रि सेराव जुदि अमाखौ फिसिनाय जायोबा जिहेथुके बे मैलाफ्रा दस्रायाव बे थानाय नङा, बे फुख्रियाव थांगोन आरो बे फुख्रियाव थांनायखौ नायाबो आदार हिसाबै बाहायगोन आरो गुबुन आदारखौबो नानो होनाय जागोन बेयाव। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों जोंनि जायफ्रा जे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बिथांमोना बेखौ मोनलांबाय, सोरनाबा जुदि फुख्रि दंबा खाथियाव, बिथांमोना अमा गन्द्राखौ बे खाथियावनो खालायनांगोन आरो बिदि खालायबा सुबिदा जायो। आरो आं मिजिंथिदों जोंनि बेवहाय जाय बिथांमोनहा जे सेल्फ हेल्प ग्रुपआ बे अमा फिसाखौ दिनै मोनबाय, बांसिनानो अमाखौ माबोरै फिसिनांगौ बिनि टेकनिकखौ बिथांमोना रोंगौ। खालिबोल' मोनसे बाथ्राखौ आङो बिथांमोननिसिम बे बाथ्राखौ खावलायदों एबा फोरमायदों, आजिखालि बायदिसिना बेमारफोर जायो, स्वाइन फ्लु माबा माबि जायो। दा बेनिखायनो जोङो साइन्टिफिकेलि जाहाथे जथ्न' खालायनानै मैला थैला जाहाथे अमानि साखाथि फाखाथियाव थाया, बेरामा जाहाथे जानो हाया, बेखौ बिथांमोना नोजोर लाखिनांगौ। आरो माबा मोनसे जानो नागिरबा जोंनि खाथियावनो थानाय भेटेनारि डिपार्टमेन्टजों जगाजग खालायनांगौ आरो जोंनि डिपार्टमेन्टजों जगाजग खालायनानै जाहाथे बिथांमोना मोजांथारैनो फिसियो आरो इयुन समफ्राव जाहाथे लाभबान जानो हायो। दिनैनि जे हाबाफारि बे गुबैयानो जादोंमोन जे फिसारि डिपार्टमेन्टनि थ्रुयै अमा फिसा राननाय। बेबायदि गावसुंथा आफाद गोबां दंबावो, जायफोर बिदि अमा फिसिनायखौ रोंगौ, बिथांमोननोबो उनाव होनायनि थांखिफोर दङ? जोंना थांखिया जोबोर गिदिर आरो गुवार। ओरैनोबाबो जोंना पिग मिसन दङ बिटिसिआव। पिग मिसननि गुवार ओंथिया बेनो जाहैबाय जे जाहाथे जोङो खालि सेल्फ हेल्प ग्रुपल' नङा, जोङो इन्डिभिजुवेलिबाबो जाहाथे अमा फिसिनानै जोंनि बे ओनसोलावहाय जोङो गावनो माने रांखान्थिखौ जाहाथे जोङो आरजिनो हायो, बेनि थांखिखौ लानाय जादों। बेनिखायनो जोङो दिनै जायनो होबाय बेल' नङा, जों गोबां बेखौ होनाय जागोन। आरो नोंथांमोना निस्सय मिथिगौ, सारा प्रिथिबियाव अमानि बेदरनि जे जनप्रियता बा पपुलारिटि जादों, बेखौ जोङो सुफुंनांगौबा दिनै गोबां जायगायाव अमा फिसिनायनि गोनांथि दङ। आरो जोंनि थांखिया बेनो, जोंनि पिग मिसननि थ्रुयै जोंनि टारगेट लानाय बायदि जुदि जाफुंसार जायोबा जोङो बेखौ जोंनि कान्ट्रियावल' नङा, बिटिसिनिफ्राय गुबुन कान्ट्रियाव बेखौ फाथायहरनायनि मोनसे थांखि बिथांखि लादों। गथिखे जोङो जे आसनिखौ लाबाय, बयबो जाहाथे गुवार आरो गेबेङै मोनजोबनो हायो, फिसिनो हायो, बिनि थाखाय जोङो खालायलांबाय थानाय जागोन। নমস্কাৰ, মই doctor Pratibha Pachari Agarwal, IVF specialist at Apollo Fertility Guwahati. মই জনাব বিচাৰিছোঁ যে মই কোকৰাঝাৰ এপ'ল' ডায়েগনষ্টিকত 23 মাৰ্চত আহি আছোঁ দুপৰীয়া 12টা বজাৰ পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই। যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে, নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে, আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে। আপোনালোকে বুকিঙৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত। আকৌ একবাৰ কৈছোঁ, 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইণ্টমেণ্টটো বুক কৰিব পাৰে। ধন্যবাদ।